Ya, hai, coba. So दिनैनि ब्लगा जागायलायबाय जों दाहाय थांगासिनो भैरबकुंड आंजों लोगोआव दङ handsome boy एकदम भैरबकुंड लांगासिनो जोंखौ दा उदालगुरियाव दंफैखायोमोन मैयानो दा थांगासिनो आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दिनैहाय आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो गोदान बोसोरनि गासैनिसिमबो हामलायनाय खुलुमनाय जासिहरबाय गोदान बोसोरखौ बरायबाय होननानै आं सानना लाबाय दिनैनिफ्राय 2023 मायथाइखौ बरायबाय नोंथांमोनाबो इन्जय खालामदो Guys, Bhoirabkunda मोनबाय Bhoirabkund मोनां लामाखौ मोनबाय आरो नङा होमबा Bhoirabkund थांनायनि लामाखौ आंना रुफाखेबो फैलायदो फैद' आबोमोन दिनै आंना रुफाखेब फैलायदो सन्दासया Itu ang donar tuh. Itu memang baik itu nih di masjid dia. Oi, ini masuk sih tuh sampai sana. Iya, parah ya. Ini udah misi baik-baik. Allah kadang nggak langsung pudding sih. So मोनफैबाय भैरबकुंड भैरबकुंडनिफ्राय आरो अरुणाचल हाबबावदों थ' नायलांबाय थादों नोंथांमोना
Ini na Bhoirabkunda? Ya. Ramaina Jwbwr Gwywndwng जायगा बे Bhoirabkunda. Bener जायगा मोनगोनसिया. Mungkin tuh, jaga baik malah membab jaga. Last time जायगा गैला जोंनि. Ontai sayaवबाबो दोनगोन. Nama? Bhoirabkunda. जोंनाव महर. Wish you all Merry Christmas, Happy New Year 2023. Welcome 2023. Goदान बोसोरखौ बरायबाय नामा? ओरैथ' जों जायगा मोननाय नङा. ओरै लाखानि जों ओरै. Welcome to Bhoirabkunda. So goदान बोसोरखौ बरायबाय दिनैहाय. जोबोर मानसि गाइस दिनै. Happy New Year 2023. So welcome. Gaसैबो फैदो बेरायफैदो. गाजा गोमजायै ना मा बुङो? बाबु? लाजिदो थानो दा? लाजियाखै. Guys, नै Bhoirabkunda मोनबाय guys. Taman सिख्लाफोर guys नै. Taman सिख्लाफोर नामा? Bodo, Naga, Mizoram, Naga, Bhoirabkunda. गारमायानो माबा जाना दोङो आरो एसि जानो. गरम मोनदों बारायनि होमबा एसिखौ. सब Abo game फैदो guys, abo game. गेमसो फैदो? ओं. नोंनो खबर होदोंमोन? माला खोन्थाहरनाय? Abo सानब्रैबो फैदो. माला खोन्थाहरनाय? माला खोन्थाहरनाय? मैयायो. बापरे बाप. Abo सानब्रैबो आरो दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरो ना गाइस Bhoirabkunda फार्स्ट टाइम दिनैहाय नुफेराखैमोन बोरायलायलांबाय खिन्थु हिटना जागाया बार हिट मोनदों आरो फैनानै मोजां मोनदों फार्स्ट टाइम नालाय Ande nangni saya saikong nangdi giding fadeng tabai fadeng nang michiai ba Siapa sana ke manusia? Guys, sirai deng. Miang sebaik. Halo guys, nuna lang balik kum hebat nula. Benar selana aja biar video ise. Baru foto lo lana nang kasin balik kum. Bukan masih kum sudah na lana baik.